आं सायख'नानै दोननोसै नोंथांमोना बबेखौ नाम दोननो कमेन्टआव खोन्थाहर आरो ना गाज्रि मोनो कमेन्टआव दोनबा मोनाल' है समायना बिबारनि गेजेराव देन्था मा होनो जाखो जेनेबा आं बुजिना ओइ बेखौ बुंलाबायजाया जानला मोनला मा होनोमोनलाय समायना गेजेरनि समाय देनजार माथो बिलाय खय बोसोर एक्सपिरियेन्स दं आदानाव बाइक सालायनायनि गोदोनिफ्रायनो ओरैनो बेसेबां इयार्ससो मथा मथि 2014 हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ दिनै भिडिअ फिन खनसे बरायनानै थालायबाय आसा खालामो दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना नायनानै इन्टारेस्ट मोनगोन एबा इन्जय खालामलांफागोन होननानै आं दिनै दंफायो चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगाव नोगोरनि हादानपारा गामियाव दंफैयो सासे ब्रादारजों बे ब्रादारखौ नोंथांमोना नायबा सिनायखानांगौ जागोन माने बिथाङाथ' सावथुन मुलुगावबो थाखायो बिथांखौथ' सावथुन मुलुगावथ' माने गायथा बुन्दाबा सिनायो नोंथांमोना नायबानो जाबाय आं लास्टआव खोन्थागोन ओमफ्राय नोंथांमोननिफ्राय मोनसे रिकुवेस्ट दे नोंथांमोना अननानै भिडिअखौ जागायनि सिगाङावनो माने मोनसे अननानै लाइक खालामना हो आरो लोगोसे शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आंनावथ' थाबैनो माने 1 लाख जानो गोनां दं नोंथांमोननि अननायावसो आरोना नोंथांमोना अननानै साबस्क्राइब खालामबानो जाबाय गोदान फैदोंब्ला आरो लोगोसे शेयार खालामना होबानो जाबाय माने आं आसा खालामो थाबैनो 1 लाख जागोन होननानै आरो नोंथांमोनाथ' आंनाव बहुत रिकुवेस्ट खालामदों नोंनि गोसोथोनाया बहानि नोंनि गार्लफ्रेन्डआ बहानि नों भिडिअ मानो लाथाराखै मानो मानायनि गोसोथोनायखौ लायो मानो मानायनि एक्स गार्लफ्रेन्ड माबा गार्लफ्रेन्डल' होननानै होयो बिदि होननानै कमेन्ट खालामो आंखौ आरो बुहुतानो सानोदि माने आंनि गोसोथोनाया उदालगुरिनि होन आंनि गोसोथोनाया गहपुरनि होन आंनि गोसोथोनाया जनायनि होन एकदम सानजानिल' सानो आरोना आंखौ बिथांमोना बिदि सानजानि नङा आं थाबैनो माने 100K जाबा नोंथांमोनो केक हानायजों लोगोसे आंनि गार्लफ्रेन्डखौबो आनबक्सिं खालामगोन होनना आसा खालामो ओमफ्राय दिनैनि भिडिअ बे आंनि गार्लफ्रेन्डनि खोथा नङा दे लोगोफोर थेवबाबो आं दिनै मोनसे भिडिअ लाना फैदों जा सासे ब्रादारजों आं एसे मोगा मोगि जानायखाय भिडिअ लानो होननानैसै आं फैदों आरोना नोंथांमोना नायबानो जाबाय आरोना लोगोफोर फाइनालि आं बैनिफ्राय थाबायबोनानै जा ब्रादारखौ लोगो हमनोसै नैबे आइकलियावनो जों लोगो हमलायनाय बायदि जादों आरोना माने जों सानैजोंनो फैदों आरो थेवब्लाबो लोगो मोनलायनाय बायदि लाबाय भिडिअआव नैबे ब्रादारनो हेल' ब्रादार मोजां दा खबरा मोजां ना नैबे ब्रादारखौनो आं माने एसे दान्दिसे भिडिअ लानो होननानै लाबाय दिनै आदा एसे सिनायथि होदो मा नाम अरिजिनेला मा आंना अरिजिनेल मुङा जाहैबाय दानसोरां बसुमतारी ओमफ्राय गामिया नाम्बार 1 हुलुमागाव हादानपारा नङा ने हादानपारा नङा जोंना आं हादानपारा हादानपाराया नेक्स्ट वेनिसो जायखिया गामिया नांजाबनाय खाथि आच्छा सरि दे गाइसमोन माने आं ब्रादारनावनो सोंनोसै माखासे बाथ्राखौ आरो नोंथांमोननोबो शेयार खालामसै नङा होमबा आं आदानाव मोनसे कुइसन सोंसै बे कुइसना आदाया एन्सार होबानो जाबाय ना मा होनो आदा दे सोंलु माखौ सोंनो रोंनायखौ होगोन आदाया ओरैनो बर' सावथुन मुलुगाव बेसे इयार्ससो जागोन ओंखारनाया जाबायलै 2016 ना 17 मोनथाय बावलायलांबाय बिदियाव आरो ने बेनिफ्राय ओंखारदोंमोन दा ओरैनो द्रप थाथ'दां बानायमोनथ'दों ना एसे प्रब्लेमबो दं नालाय प्रब्लेमबो दं आरो ने आदाखौथ' बहुतानो माने बर' सावथुनावथ' नुखायोमोन नुयो ओरैनो आदाया फार्स्ट गिबि सावथुन गानाया मामोन आंथ' फिल्म गानाया मिस्टार दुगा बर'मोन नामाथाय बावलायलांबाय बेनो फार्स्टमोन आं मिस्टार दुगा बर'आ फार्स्टमोन ने ओरैनो ससे गालाबायनाय मेरला दङ ओरैनो एसे फैनाया फार्स्टआ मिस्टार दुगा बर' आरो ने फिल्माव हाबजेननाया ओरैनो फिल्माव इन्डास्ट्रियाव हाबजेननायाव सोर बिथाङा नोंखौ लांजेनोमोन आदा आंना लोगो दंमोन बिफुं बे माबानि आमथिखानिया आच्छा आदानाव आं बे कुइसनखौ सोंबाय जोबोद मोजां मोनबाय आरोना आदाखौ लोगो मोननानै जोबोद मोजांबो मोनदों लोगोसे आदायानो बे माने काजलगाव नोगोरनि हुलमागावनि थागिबि आरोना बेनिनो ओमफ्राय जेनेबा बे जों दा नैबे आइकलियाव दं बे मा जायगा आदा बेखौथ' जोंनि गामियानो होनो आइफवालि होनानै आइफवालि माबाया बेखौ आइफवालि होना माथो बेखौ ओरैनो गोरलैबाय हुलुमागाव खाथियानो दं दैखौ माबा गंगा दै गाथोन होनलाबाय नै ओरैजाय माने दैयाबो जा मोजां स्राय स्राय बोहैनाय दं आरोना ओरैबायदि बरिया मोजांनो ओमफ्राय बे दैयाव फैयो आरो ओरैनो दैया बियो मानिफ्राय फैयोमोनथाय जायखिजाया ओरै साहा दा नामखौ बावलायलाङोलै आंबो नांगोल दैसा नामा नांगोल दैसा नङालै नांगोल दैसा नंलाय ने जायखिजाया ओरै साहानिफ्राय साहानिखौ नुयो नामखौ बावबाय नालाय जायखिजाया साहानिफ्राय ओमफ्राय ओरैनो मा ओंख्रिमोन आदा ओंख्रिखौथ' खोन्थाबा नोंसोर मिनिगोनलै अनेक जादों आं जानायालाय जानो हायाबाबो जादों आरो ओरैनो फुङावथ' खिस्रि संलाबायब्रा जाबाय आरोखि ना ओमफ्राय बे बयलारजों ना माबामोन आरोना जोगोनार मैयानि ओमफ्राय बिनिफ्राय आरो दस्रायाव जाहैबावबाय दालि अमा बेदर ओमफ्राय बिदिनो सबाय बिमा भाजा बानलु ओमफ्राय संख्रि दंदेरो दैबो दंदेरो आरोना ओमफ्राय दा न'निखौ जाबावाखैसै आं माखासे दङ दायो जानोसै दा जाबा मिथिगोन आरो ओमफ्राय नैबे आदानि नामखौ मा नाम दोननांगौ जागोन जोंहाथ' बिआइ गेम्बु बायदि एसे ओमफ्राय गोजौसिना नोंनो दां ने गोजौसिना आंनो जाहैगोन गोजौसिना नोंनो जाहैगोन ने
गेम्बु ओमफ्राय सासेया बे बाक्सानि मामोनलाय सानसुमाबो दं सानसुमा दं ने बिसोर साथामा माने हायथा आरो ना चिरांनि ओमफ्राय बाक्सानि ओमफ्राय सासे उदालगुरिनि आरो ना माने डिस्ट्रिक्टआ साथामनि मोनथाम माने हायथा दं आरो ना ओमफ्य मा नाम दोननांगौ जाखो जोंहा नैबे जाय कमेन्टआव माने अबेखौ साबसिन मोजां मोनो नाम हरदो आं सायख'नानै दोननोसै नोंथांमोना अबेखौ नाम दोननो कमेन्टआव खोन्थाहर आरो ना गाज्रि मोनो कमेन्टआव दोनबा मोनाल' आं एकदम इन्टारेस्ट मोनो जालाय ओमफ्राय जेनेबा आदा नोंनि बै फार्स्ट नङा जेनेबा बै दिंखिया भाजा सारायसोमोन नै बै माबाया एलबाम लानाया जेनेबा बेखौ गानो माबायदि मोनो मिनिनो ओंखारदों ओंखाराखैमोन आंथ' मिनिनो ओंखारो हाब ओंखारा जायो खिनायावलाय फाग्लासो खिनायावबो फाग्लासो खारलांलायबावनांगौ ओरैबायदि जानानै सोरबा खिबुयोना माबायो फाग्ला माबा होथारदोंब्रा बे दिंखियायाव ओंखायनो मा माखो नङाबा खिबु जाफुनायावबो खिनो ओंखारलै बे दिंखिया भाजा सारायसोमोनलायनाय खोथा ने बेबायदि जायो फायखानायाव थांनायलै दरफांनो जाला बेफोरो अनेक जाला जायो आंथ' जेबो कुइसनफोर सोंनो रोङासै आदानाव माबाफोर गाज्रि जादोंबा निमाहा होबानो जाबाय आरो ना आरो गाज्रि जायाखै जानाया जायाखैना औ बेनो दान्दिसे मोगा मोगिल' जाबाय नालाय नै लामाफ्रा दासो बानायगासिनो आरोना ओमफ्राय जोंहा ब्रादारा बाइक सालायलायबावो ओइ आदा फैलाय बाइक सालायनो नायनो बाइक सालायलायबावो नै दासो नुदां आइया देन्जार माथो बिलाय खय बोसोर एक्सपिरियेन्स दं आदानाव बाइक सालायनायनि गोदोनिफ्रायनो ओरैनो बेसेबां इयार्ससो मथा मथि 2014-23 बिदि 13निफ्राय सानदो 14-15निफ्राय सानदो 8 बोसोरानो जाहांजों ने 9 बोसोर 10 बोसोर बारबायलै 10 बोसोर बारबाय ने दिनैसिम नुदों रायलायनो गारि सालायनांगौ बरियालै आं माने ओरैजाय मोनसे बिबार गार्डेन नुदों बहाय थांफैलाय सानो ओइ बिबार नुनायाव फुख्रिनि सेराव आरोना बरिया खाथियाव थांजागोन ना जुमल' बोदोब्रा जुमबो जायालै जुमबोबा गाज्रि मोनाब्लि जाबायना नै माइफ्रा बेफोरनो बरिया दे लासै दे अफार बिसानि लासै ने आयौ नों बानायफैदों नामा आदा नोंनो लाजोबनाय नै बिबार गार्डेना बिबार गार्डेना बेनोमोन आरो ना ओरैबायदि बेसे समायना नुदोंना आयौ समायना रमायना बिबार गेजेरनि देन्था मा होनोमोनलाय सल'बाथाया है समायना बिबारनि गेजेराव देन्था मा होनो जाखो जेनेबा आं बुजिना बेखौ बुंलाबाय जाया मा होनोमोनलाय समायना बिबारनि गेजेराव देन्था आदसा मा होनो जादों बे कमेन्टआव खोन्थाहरलाय सोरबा हायोबा एकदम देन्जार आरोना ओमफ्राय फुलाबा सोर गायनायलै आदा फार्स्ट साइज नुदों मोनाब्लिखाय बारा साइज नुवासै आरो जाबाय जानायालाय बिबारफ्रा नैबे फुलाथ' माबाथाय बावबाय ओरैजाय बेनो बे आरोना ओमफ्राय गेन्दि फुल दं ओरैजाय जा बरिया सोर ब्रादारा गायदों ओरैबायदि साइज नुखाबायलै फुल गार्डेनाव थांनानै एसे गोसोखौ मोजां मोनलायदों मानो होनोबा साफाबो नुलायथारदों एसे माने मेघालयाफोरनि गार्डेनफोर बायदि नुलायथारदों आरोना ओमफ्राय दा ब्रादाराबो सिगाङाव थाबायबाय आंबो थांगासिनो बिनि उन ओमफ्राय ब्रादारा रिल्स लायो होन्दोंमोन नामा रिल्स लानो गोरोंथारलै बियो देन्जारखाय ओरैबायदिसो नै लागा माइ गड रिल्सआव देन्जारलै ओमफ्राय दा माथो होनबावनो दिनै भिडिअ'थ' जानला मानला बायदि जाखाबायानो होनजाबाय नोंथांमोना गाज्रि मोननांलाल' दिनै भिडिअ बेखिनियाव आरोना बाय